ना हमग्रा बारा लायदोलै सुलाय सोयो नै गाइस मानायाव ना सारनो नागिरदों जोंनि क्लाबनि फुख्रि गिदिरखौ हमदै बारला जोब्बायलै नाया ओइ ना लांग्राफोर हमलाबायबानो मोनो हनै नाया नै बारे गिदिरखौ ना लाबो गिदिरखौ लाबो बाहुखौ दै बाहुआ नोगोर ना दंलै ओइ बारला जोब्बाय बवा बरिया नै गिदिर बारथारदों इयाव Keda. Nazep. Woi, gue pusap deh. Enak hei ini parla sebelah mau dulu coba ini dia nih wah hei bahu besar aku bahu Muria Nugget parla sampai mana ini naya? Oh guys ber, tipsnya thena nolai naya. Woi mak kalam ni isi mulai. Parla sampai Nazep nih. Wah papa. Hei. Yet. Nazep. Bye. Này đưa cái spoon. Bahu
आंना हमग्रा नङालै लांग्रासो फानला होबालाय जाजोबखानोसै बारला जोब्बायलै नै वा बेखौ एसे नारसोना हैबावलै नै बा नै जेराव मेराव नाजोब नै ना नायग्राफ्रा ना हमग्राया जाय बाराबारिसोथ' आरो जाय गोसो हमना लां बालालाय जाजोबगोनसो मा होनो ओइ गिदिरा लाबो मोनबायाखै नाखौनो नेना नेना नोङो जाय फाराफारि सुखाबावबायलै हनै ओइ बा गिदिर गिदिरखौ हम ओइ नै सासे माबाखौ हमदों हाग्रानि जोबखालै इयो गासिबो क्लाबनिसो गाइसमोन बयबो लांनो बोरियावनो फैलाजोबा हरै बिदि समान मानैसो होदो मा रौ ना मायो फैलायलाय बिदिनो हा आंहा इउटुबारसो सिख'लायदोलै सिख'लाय
Muat juga. Oh. Giligan. Udah lagi, Sar. Mana bilai? Magur. Mau lu jual cikgu jauh. Plus 2. Nada. Ang nigas deh. Nih, ini nasi sekolah gas deh. Ah, berdiri dan putar balik. Wah, gidir ko humla na lang. Hak lama humkana ukar khiyo. Musona hunggra nurai lah, kasih. Humda. Jidung tharle guys men. Kargo je baise. Nih humlai. Gidira lah bang, gidira. Nah humgra. Pada lagi lah. Sulai ya. Woi masih. Ini. Kugar huru wile jala le. Humda. Trời. Ủa đi lên, bạn cứ làm gì vậy? Đi đây. Ủa đi lagi gitar đây là. Ôi, nó bao hôm mình bao hôm gitar. Ôi, klik siang dia. Bahu. Klik siang dia. Hak là cả hula mới bị chơi.
आन्दायसिगोनसोलै दानियाल बोरै जानांगौ माबायो मा होनो बेखौ मा होनो रौआनो दा सुखाबाय बेखौ लिरबाय ए नै लायबायलै